जानायखौबो नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों जों माबा मोनजादों माबा मोनलोंदों खिन्थु मोनसे डेन्जार बुस्थु मोनोबा लाल साहा आंनि बे फेभरेट लोगोफोर जों बे बेलासि मुगायाव जों क्रिसमास जानो थांगासिनो दङ सासे लोगोआ माने जोंखौ लिंहरदों आरो इनभाइट खालामदों आरो ना बे बेलासि मुगायाव जोङो क्रिसमास जायनि आं शेयार खालामनो लुगैदों जोंनि क्रिसमासाव जोङो जायनाव लिंहरदों बेनावहाय जोङो मा जाहोयो मा मोनजायो आङो जोंनि जानायखौ शेयार खालामगोन आं गोबां लोगोफोर दङ सोर थांनानै जोङो नायनि सोर सोर लोगोफोर फैदों आरो मा मोनजागोन सबखौबो आं नोंथांमोननो क्रिसमासनि जोंनि जानायखौ शेयार खालामगोन थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आं नोंसिनाव फैबाय क्रिसमास जानो नै बेवाइफोर दंफैयोबायनो दा आं बिराद दुखु जाबाय आरोखि जों जरा जरा फैबाय सार नोंदि लदा थानांबाय थेनांबाय थानांबाय आरो बेनिबो दुखु नांथावसै जेबो दाजाथों मानसिनि लाइफआवहाय नै लोगोफोर जोंनि बेवाइया जि जोंनो जाहोनो थाखाय जि रेडि खालामबाय नै मा बेदरलाय अमा बेदर एवबायनो अमा बेदरजों आलुजों ने नै आंनि बेवाइया जि मोजां संनो गोरों ना जों बिसोरनो क्रिसमास जानो फैदों आरो ना हाब लोगोफोर नै जानाय लोंनाया रेडि जोबसै नायदो नै क्रिसमासनि मा लाबोखो जोंनि जानायखौबो नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों जों माबा मोनजादों मा मोनलोंदों खिन्थु मोनसे डेन्जार बुस्थु मोनोबा लाल साहा आंनि बे फेभरेट आरोखि बेना आं बिराद मोजां मोनो बेखौ माने जानोसै आरो एसे क्रिसमासनि नामाव लारु पेथा एरिनो आच्छा जानोसै दा नैबे बेवाइ संदों हनै नै बे बेवाइ गोरलै बे संदों बिराद गोथावनो जायै लोङै मोनालायबाय आरो ना जाबाय दावदैनि फिन बेदरनि फिन बुहुत जाबाय आरो ना बिनि आरो जायफ्रा क्रिसमासाव बेरायदों जाहैदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो जोंबो बेबायदि नै क्रिसमास समाव बेरायदों नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बेरायग्राया आंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा जोंबो बेरायदोंमोन कमेन्ट हर जाबाय गैला लोगोफोरनो थाख्लु जाबाय बेरायलांबाय दिनैजों 80 बोसोर जाबाय नालाय माने गैला आरोखि लर गथ'खौ जाबाय गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन जोंनि बे न'खराव फैनानै जोङो जोंनि जानायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आं भिडिअ खालामबाय थादों नोंथांमोन माबोरै दङ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै थाबाय बाय